खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। धोरोमारि फोथायनाय बादिब्ला भगवान शिवखौ सिबिनाया जिउआव गोजोन आरो गोजोनखौ लाखियो। जोंलारि साननायनि बादिब्ला 3 नभेम्बरआ माखासे राशिफोरनि थाखाय जोबोद मोजां सान जानो थांगासिनो दं। फारसेथिं माखासे राशिफोरनि थाखाय जिउआ जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। फै जों मिथिनानै लानि 3 नभेम्बर खालि बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो सोर सांग्रांथि लानांगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै गोथौ आरो गोथार लोगोफोरजों रायज्लायबाय था। गावनि रांनि फारसे सांग्रां जा आरो मोनसे गोलाव सम मावखान्थिखौ सानना नाय। नोंथांनि सावस्रिनि थाखाय समानथि नांगौ। स्ट्रेस एबा फिसा-फिसौ सावस्रिनि जेंनाफोरखौ नेवसिगारनो नाङा। वृषभ राशि। दिनै फालांगिया मोजाङै सोलिगोन आरो नोंथाङा मोजां मुलाम्फाखौबो मिजिंथिनो हायो। रांखान्थियारि महरै बेयो मोनसे मोजां सान। दिनैनि साना गावारि आरो फालांगियारि महरै गावनि स्किड श'खौ फेहेरनायनि सान। नोंथाङा गोदान खाबु मोननो हागौ, जायनि थाखाय मोनसे मोजां सानस्रिनि गोनांथि जागोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सिगाङाव केरियारनि गोदान खाबुफोर फैगोन। गुबुन हादोराव दावबायनायनि खाबुफोर दं, जाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथाङा बाख्नायनाय मोननो हागौ। आय बांहोनो आरो प्रम'शन मोननो थाखाय मावख'नि खामानिखौ आबुङै गोसो होसारनानै फोजोबनांगोन। कर्क राशि। दिनै फालांगिरिफोरा मावफारिनि आंखालजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। रांखान्थिया सानजेर आरो मिजिंथिनायफोरनि गाहायसिन जागोन। माखासे थागिबिफोरा साननि जागायजेन्नायाव माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन, नाथाय जेरै-जेरै सान बारलांगोन एसेबांनो थासारिफोरा मोजांसिन जागोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि लोगोफोरा हेफाजाब होनाय नङा जानो हागौ आरो नोंथाङा गावनि लोगोफोरजों माबा बुङो बेयाव सांग्रां जानांगोन। धैर्य लाखिनो नाजा आरो गोरा सोदोब दाबाहाय। कन्या राशि। दिनै दिहुनथाया सरासनस्रानिख्रुइ लासै जागोन आरो बेयो नोंथांखौ बेसिन खालामगोन। माखासे सानस्लाबै जेंनाफोर फैनो हागौ, जाय नोंथांनि सानथांखिखौ फोजोबनायाव गोबाव खालामनो हागौ। तुला राशि। दिनै नोंथाङा गावनि केरियाराव माखासे फेलेंफोर मोनदांनो हागौ। माखासे बिथांखिफोरा गोरोन्थि फोरमान जानो हागौ आरो बेनि बजाया नोंथांनिबो सायाव गोग्लैनो हागौ। बोसोन होनाया जागोन। सांग्रां जा आरो खालि बै बिबानफोरखौल' लानांगौ, जायनि सायाव नोंथाङा फोथायथि मोनो। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावनि थांखिफोरखौ जाफुंहोनो हानाय जानाय नङा आरो खरसाया बांगोन आरो नोंथांनि रां बावजाया गाज्रि जागोन। नारसिननायनिफ्राय बारग'नो थाखाय ध्याननि राहा लानो हायो। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोबां खस्थ' खालामनो गोनां जागोन। धनु राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोआरि सावस्रिनि सायाव जर'खा नोजोर लाखिनांगौ। जिउआव जेंना थानाया सरासनस्रा बाथ्रा, बेखायनो गोसो गैयै दाहो आरो पजिटिभ थानो नाजा। मावख'आव थांनो थाखाय नोंथाङा जोबोद खस्थ' खालामनांगोन। मकर राशि। दिनैनि जागायजेननाया नोंथाङा गावनि केरियारजों जुजिगोन। नोंथाङा खामानियाव बांसिन नारसिननाय मोनगोन। साख्रियावबो सोलायनायनि गोबां सम्भाबना दं। फालांगियारि सुबुंफोरा गावसोरनि हाबानि आयदाखौ सोलायनो नागिरदों जानो हागौ। कुम्भ राशि। दिनै फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सांग्रां जानो गोनांथि दं। दिनै सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनाव फोथायनायनि आंखाल जानो हागौ। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे डेटनि बिथांखि लानो हायो। मीन राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानिजों सोमोन्दो थानाय माखासे निराशाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। नोंथांनि बैसोगोराफोरा जेबो जाहोन गैयाजासे नोंथांखौ नारसिननो हागौ आरो खामानिनि गोजोननायाव खमायहोनो हागौ। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 3 नभेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।